2023 ni chongbari ni result lang khache hastini lukuranga bom hai kok khasana musung khana hastini joto lukurok no amno khasarna ni musungo norno belai belai kheno hambai chini tipramo thano je butri rohornai jotono no tipramo thani ngai norno hamjakma khaksama jotono yafaro okrarno khulumung yafaro khana to chini counting ekebal lekha jagnai sal khana no जों सायमानाय तिरप्राहानि जों तिप्रासाराव जों जे हावा कुसुं कुसुं तंगै थानांनि बागै खोना न सिनि कुसुं कुसुं तंगै थानानि साल आमारि गाबनि बागै जत सिनि लुकुरक न अमनो कयनानि मुसुंगो फायदि जों खोना बुबाग्रानि बिसिंतै जों जे बोसोकांगो मोथांजागदानि थाङै दङ आ साल न जों जतनो गाहाम गोरोंखाय गोसां ततखाय जों खोना खोप्लाय माने यागुलो केबनो जिरि मखराखै कक सायावै सेजावै कक सायावै केबनि उपरे आक्रमण खालायावै गोसां गोसांखाय जों खोनानि सालनो जों सेलिब्रेट खालायनाय तंथंलायनाय सिनि तंथंमुंगो केबनि हामिया तांथं आमनो जों खेल माना रगलायनाय गाय खोप्लायथ जों नायनो खोना सुदु सार्टिफिकेट मानानि सिमिनो बाकी इंकाय अबनो न जों चिनि काउंटिंग एजेंट रखनो जों अमनो कयनानि मुसुंगो जे खोनानि काउंटिंग हलो बीजेपी रखाय गोबांमा राजनीतिक मदल गोबांमा देरायनायनि बागै जायतकनाय हेफानो जों चिनि मकल चिनि खुनजुरो जों गोग्रोग मानारनाय तामनिखाय काउंटिंनि यागुलो चिनि तिप्रामथानि संख्या गोबांनो बंनि आरो कनभार्ट खायनानि बागै जे बरक जायतकनाय या आबो नों आं जत जे काउंटिं फायनाय रियक बरकनो आबनो गाहामखाय नायसमै जों सिगनेचार खायनांनाय हाबमानि याखौल' कुनु ब्लेंक पेपार रग केबो कुनु जागो सिगनेचार ताखायदि निनि इलेक्शन एजेंट बेखौ निनि गाना गिनि जे काउंटिं को फायनाय ते बाकी चिनि बायाब्रकनो सोंनानि परे न जिकुनु डिसिजन नाना निंथुं कारण ब्लेंक पेपार रग सय रिपखिका हंखाय आबो गुबुन जागाव थेपावै नों सय रिखिपका आ जागा गोबांबाबे जोङो देरायनायनि बागै सायतकनाय आबनि हलो जों जारा काउंटिंनि फाताराव दंनाय चिनि लुकुरकनो सुमनो कयनानि मुसुंगो जे जाते कुनु हयसय यावै जों खाम ग्रोंखाय आरो दंनानि कारण जों सायमानो देरायनायनि बागै कुनु किसु हयसय मानो ओइ फायका फायका रखनि मानो आइसे आइसे रखनि मानो जों जतनो आबन थानसाखाय जों खाबाकसाखाय जों किटिंखाय आचिनि मोरक मा जागाव फाताराव जों मा दंनानि केबो दै पायनानि बागै दुगान थांनाखौ साथायनि बागै दुगान थांनाखौ आमा हायके केबो खरसा खरंनि आमा हायके कागै थांयावै जों जत पाल बाक्साखाय थुमसाखाय जों खोनानि सालो जों दंनानि थुं आमनो जत काउंटिं फायनाय ते काउंटिं एजेंट रखनो ते जत लुकुरकनो न बुबाग्रानि हयते चिनि तिप्रामथानि हयते जों एडभान्स हामजागनो जे दंथौ मायाफार खोना जों जतनो चिनि अ हाव जों कुसुं कुसुं तंगै थानानि अ सालनो जों खोना माननानि थाङै दङ आबनि बागै जत हजाक दंबायदि केबो आलायदा बाबे जों दंथगै जाते केबनि हामिया दंथौ आमनो जों खेल मानारलाय सान बसो जाते पर्यटन खानानि साला जे तिप्रामथानो फायसिनाय बा कप्लायनि सिनाय तिप्रामथानो कप्लायनि सिनाय मिन्स जोंथ' लाइ थांनाय साल माने गणतन्त्रनि रायदाव त्रिपुरा हास्तेव कुनु रिजनेल पार्टी कैसा आंचलिक पार्टी जे 42टा सिटी मानि अब जों मनो पुइला नुगो चिनि बुबाग्रानि बिसिंति ते जों अ जागा त्रिपुरा हाव जों अ तिप्रासा हिनजांनाय रं न अरनि किं मेकार नाय खाना चिनि बुबाग्रानो किं मेकार नाय कारण जत चैनल तिनि बुबाग्रा बै फायनाय मालाय फैका जारा एग्जिट पोल रेनाय जेबन इंडिया टुडे आज तक एनडीटीवी থেকে सेंगैयाखै दाबुनो गोबांमा जार्नालिस्ट रक अल इंडियानि नेशनल लेभेलनि जे जार्नालिस्ट रक अलरेडि फायमालायजा कारण बरबो सायमानखा बरबो बाहायमानखा जे खोना बुबाग्रा न खोनानि रिजल्टनि किं मेकार नाय बनो डिसिजन रेनाय त्रिपुरा हास्तेव तामुं नाय अब बुबाग्रा न आसल डिसिजन नानाय ते चिनि बुबाग्रा चिनि त्रिपुरा सारकनो फियगनानि बागैनो साइतगै दङ ब एमन कुनु सामुं खायग्लाक जाते चिनि त्रिपुरा सारक
o 5 bosorni bisingo je original party je hoyi thangtung ekeba komjor ungthung abo sini bubagra kuno dino naikla. Hammai.